2020 खालारखालि बर' गोजोन गोरोबथा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर जाफुंसार देरहासार बराय फोरबो हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि रांखान्थि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। बेनिखायनो सरकार आरो बिटिआर गोरोबथायाव सागान होग्रा हान्जानि जानानै नोंथांमोनखौ फैगौ 7 फेब्रुवारि 2020 खालारखालिनि क'क्राझार नोगोरनि गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय जांख्रिथाय फोथाराव फुंनि 8 रिंगायाव साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर बाहागो लाहैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। सिबिनां रायजोफोर, फैगौ 7 फेब्रुवारि 2020 खालारखालि बर' गोजोन गोरोबथा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर जाफुंसार देरहासार बराय फोरबो हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनि रांखान्थि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बाहागो लाहैगोन। बेनिखायनो सरकार आरो बिटिआर गोरोबथायाव सागान होग्रा हान्जानि जानानै नोंथांमोनखौ फैगौ 7 फेब्रुवारि 2020 खालारखालिनि क'क्राझार नोगोरनि गोदान फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय जांख्रिथाय फोथाराव फुंनि 8 रिंगायाव साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर